दक्षिण पर्व बिरंजय पारा नि सिमिन सुरपा कलनी जरा जों तकरीबन चिनी 45 किमी जों रानखायनाय जत जों पारा पारा गुरियै जों जतनि नुखुमाव थाङै जों मेसेज होनाय चिनी बुबाग्रानि लाय एरोफाय मानजाफायजा चिनी 42 करबुकनि एमएलए बरमगानाव सञ्जय मानिक त्रिपुरा आरो चिनी ताबुक जे बर्तमान चिनी केन्डिडेट कताल चिनी बरमगानाव सुजय उत्तय आरो जत चिनी बुबाग्रानि वारियार्स फायजाक जों ताबुक जरार किसा कायनाय जों चिनी एमएलए सानो किसा कक साने बागै हामबाय बेलायखाय खातुन खाजानि बिसिंथै चिनी 25 नतुन माजा मालबासा कैंडिडेट न जितिरनानि बागै आनि आसमात मिया बाबू जों जत मिलिए काका नरेंद्र मोना सिंह ताई जत चिनी मामा सम ताई बोमा बदलनि एनार्जी देवी त्रिपुरा ताई जत बोमा बदलनि बुखक संनो हामबाय जानगो जों चिनी अम शुरू एवं जों सालथाय आसा जराथाय जों डोर टू डोर कैंपेन खानाय मियाबो खायो उसकांबो खायो लागातार कन्टिन्यूअसलि जों खायथनाय बनि साइड बाय साइड आं जतनो कयनाय खोना 1 तारिख न खोना 1 तारिख जोंनि बुबाग्रा चिलासरी मनोबंखल एकटा समय दुइटा समय से रैली खायनाय आरो जत फाइ मानजा फायदानि बागै आं जतनो कयनाय मीडिया ताकुतै बुकुसनि जे हामबाय जों जत जागा पजिटिव रेसपन्स जे जत सा बुबाग्रा फाइन नांनाय सुजय उचैया बुबाग्रानो से जों उंगोरगो माने जत सागो जे जों इरो बुरुनो नाय रिया जों बुबाग्रानो माखांनाय से जों बुद्दुनाय